नोंखौ माजों फरायबावनो जेबो गैया लथा लानो दङ खालि गोसो बुंजासे नोंखौ सिबिनायनि गिदिर हांमा नाजावदो नों बेखौनो आंनि खन्थाइ आवरायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। जादोंमोन खनब्रै नांथारदों गारमायाव थांनानै माबाया नांथायो गारमाया मोजां मोनो गथ'नो फरायसा फरायनो हासिखायो नोङो होननायखौ साबायखर थाबाय बिनानावनिसिम दा दङ जोंहा परमानन्द दालाय एबसुनिफ्राय बिलोमा बर' बेखिनियावनो मोनसे फोसावनाय जायफोरानोखि आइजो सांग्रांथि मेलाव फैदों बिथांमोनखौ जोंनि बे डेलिगेट हलसिम थांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जेथिंजाय जोंहा भलिबल आरो काबादि खेला जागासिनो दङ बे साइडआव जोंहा मोनसे डेलिगेट हल दङ बेवहाय आइजोफोरनि सांग्रांथि मेल जागासिनो बेनिखायनो नैबे जोंनि पेनेल सिङाव जिरायनाय आइजो नोंथांमोनखौ बेथिंजाय जोंनि डेलिगेट हलाव थांनानै जोंनि मेलखौ जाफुंसार होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दा दङ जोंहा बिलोमा बर' परमानन्द दालाय एबसु खुलुमबाय मानगोनां दिनैनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायनि बुंथिगिरि आरो बिजिरगिरि सार नोंथांमोन लोगोसे आंनि बादायारि लोगो नोंथांमोन आंनि मुङा मुस्रि बिलोमा बर' आं पद्मानन्द दालाय दुलाराय फरायसा आफादनि जानानै दिनैनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लादों बे खन्थाइनि मुङानो जादों सम्बुधन कछारी बे खन्थाइखौ सुजुदोंमोन मानाव गेदेर रुपुनाथ ब्रह्म सम्बुधन कछारी नोंनोथ' जोहोलाव आगोमा फिसा बावलुरि बर' बिमानि आरो गोथार मुंख्लं भारत उदांस्रि हांगामानि सिमां मोगथां नुहां नुवाहां नुजाफैयो दाबो आंनि दिथ'आव ख्लाब ख्लिब नोंसोरनि दाहाल थुंग्रि सिबनाया आंनि बिखा बिख्लो रिंग्लाब फैयो दाबो माइबांनि नखर नखर नोंसोरनि देरहासार मिनिग्लाबनायाव अखा खोरोमनाया बिगुर गोजानि आब्रा बेंनायखौ आथिंजों नेवसिनानै बर' हारिनि लाहाखि मोखांखौ मिनिस्लु होनानै सानदोंमोन फोसाबनो जोहोलावनो माइबंनि जार्मान हाग्रा दुफबनाय गोजामब्लाबो गोथार राज लांगोनाखौ गोहो हरदो जोहोलाव थैस' थांस' दाबावथोंसै जों बेबादि नोंनि देरगा थांखिनायखौ गानजङाव नोंनि आगदा आखाया मेजर बयडनि थैजों दुगैनायखौ मा लानानै सिबिदोंबावनो जों नोंखौ माजों बरायबावनो जेबो गैया जोंहा लाइ लथारानो दङ खालि गोसो बुंजासे नोंखौ सिबिनायनि गिदिर हांमा नाजावदो नों बेखौनो मानगोनां दिनैनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायनि बुंथिगिरि आरो बिजिरगिरि आरो आंनि लोगोसे बादायारि लोगो नोंथांमोन आंनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। साबायखर थाबाय फंबायनिसिम दा दङ पुफावलि दालाय एबसुनिफ्राय बिजय बर' पुफावलि दालाय एबसुनिफ्राय बिजय बर' बेखिनियावनो मोनसे फोसावनाय जोंहा देफिलि आदर्श गोजौ फरायसालियाव आबादारि सांग्रांथि मेला जासिगोन बेनिखायनो नैबे जोंनि पेनेल सिङाव सोरबाफोर आबादारि सांग्रांथि मेलाव फैनायफोर दङबा बिथांमोनखौ जोंनि आदर्श गोजौ फरायसालियाव थांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय मानो होनबा जोंहा आबादारि सांग्रांथि मेला जागायनोसै खुलुमबाय आं दंपार प्राइमारि एबसु कमिटिनिफ्राय फैदों आङो दिनैनि बे खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव सम्बुधन कछारी लिरनाय खन्थाइगिरि रुपनाथ बसुमतारी लिरनाय सम्बुधन कछारी खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों
सम्बोधन कसारि नोंथ' जोहोलाव आगोमा फिसा बावलुरि बर' बिमानि आरो गोथार मुंख्लं भारत उदांस्रि हांगामानि सिमां मोगथां नुहां नुवाहां नुजाफैयो दाबो आंनि दिथुआव